जाहोना जाहैबाय थांनाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां जोंना हाग्रामा सारा मोनबा गेरेन्टि होदोंमोन। बे गेरेन्टिनि मादाव आइबिएस 2 लाखनि आइबिएस आरो 10,000नि आइबिएस बेखौ लानानै माने बिरोधि दलनि मानसिफ्रा माने मैया जिबायदि जोंनि भिसिडिसिआव फैनानै जोंनि सेक्रेटारिखौ गाज्रि बेबहार खालामफैदों आरो बिथांमोना धमखि होदों दि जोंनि भिसिडिसिखौ बन्द खालामनायनि थाला मारिनायनि खोथा। दा बिथांमोना माबोरै थाला मारि, जोंहाथ' भिसिडिसिआ जोंहा जाबाय रायजोनि थाखाय खामानि मावग्रा मोनसे अफिस। बिथांमोना मा खोथाखौ लानानै माबोरै थाला बन्द खालामनो नागिरदों बेखौ बुजि मोनाखै। नाथाय बिथांमोनखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला माने जोंबो फुङाव 9टा 9:30सिम जों इयावनो दंमोन भिसिडिसिआवनो। जोङो थिग 10:30 बाजियाव जों बयबो ओंखारलांबाय। जों थांखांनायनि उनाव माने बिथांमोना फैनानै हारसिं सेक्रेटारिया हारसिं भिसिडिसिआवनो दंमोन। बे समाव हारसिं सुजुग सुबिदा लानानै जोंनि सेक्रेटारिखौ माने गाज्रि बेबहार खालामफैदों, गाज्रि राव रायफैदों। दा बेनि थाखायनो जोङो दिनै प्रेस मिट लानाय जादों। बिथांमोननि जिथु गाज्रि बेबहार खालामबाय बिथांमोननि उद्देश्यआ मा? बिथांमोननि उद्देश्यआ जागोन माने जोंनि पार्टिखौ बदनाम खालामनाय। माने जोंनि पार्टिया बदनाम जायोबा पाब्लिकआ जोंजों सापर्ट होनाय नङा, बेखिनि माने बिसोर जोंखौ बदनाम खालामनो नागिरदों आरो। बिथांमोना बुंदों जे 10,000 आइबिएस आवबो जों गैया, 2 लाखआवबो जों गैया। बिथांमोना माने बै समाव बिसोर बिरोधि दल माने इउपिपिएलनि हिसाबै खामानि मावबोदोंमोन। नाथाय जोङो आइबिएस होनाय टाइमाव जितु 10,000 बेवहाय जोङो पार्टि बासियाखै। सोरबा इउपिपिएलआबो मोनदों, सोरबा बिजेपिआबो मोनदों। जोङो ओरैबायदिनो आइबिएस होनाय जादों गामियाव जायफोर बिथांमोना बेमारजों गोग्लैसोनानै दंमोन, जायफोरहा न'खराव दुखिया गथ' गथायफोरखौ स्कुलाव दोनलांनो साइकेल गंसे गैया, न' बां मोनसे मोजां गैया, जाहाथे बैफोर गोरिब बिथांमोना माने सोरबायाबा साइकेल बायनानै होयो ना सोरबाया माबा मोनसे न'खरनि थाखाय माबा मोनसे मावनानै लायो ना सोरबाया बेमार आजार नायजायो। थिग बेबायदिनो जोङो बेवहाय पार्टि बासियालासे जों आइबिएसखौ होनाय जादों। दा आरो बिथांमोना मैया मोनसे होनदों जे जोंनि माने बिपिएफ कर्मिफ्रा न'खरसेयाव 4-5 लादों होननानै बिथांमोना जोंखौ बुंदों। जुदि 4-5 जुदि लादोंबा बिथांमोना प्रुफखौ हो, जों गनायनानै लागोन। बिथांमोना साख्रि मावनायफोराथ' मोनाखै, बियोथ' नंखाय। जोंनो नायै जोंनो सार्जारि खालामनानै जोंनो होनाय जादों बेफोर आइबिएसखौ। रावबो जोङो माने जायफोरा बिजनेस मावनानै जानो हाखानाय न'खराव गोनांखा बेफोरनो जों होनाय जायाखै। अनलि जोङो पार्टि बासियालासे जोङो इउपिपिएलआनो जा, सोरबा बिजेपिआनो जा, सोरबा बिपिएफआनो जा, जों गोरिबफोरखौ नायनानै होनाय जादों आरो। आङो बेखौनो खावलायगोन दि बिथांमोननि सायाव आयेननि राहा लानांगौ, जाहाथे इयुनाव बेफोरबायदि हाबा मावबावा। माने बिथांमोना ओरैबायदि ना मा होनो दै राननायाव जे ना रोनावनाय बायदि जाबाय बिथांमोना। दाथ' सरखारबो गैला आरो सिखारफिननोबो हाखानाय नंला। माने दै राननायाव नाया जेरै रोनावो दा बेफोरबायदि रोनावबाय थादों बिथांमोना, माने बाब्राबबाय थादों। दा नैबे एमएलए इलेक्सन जोबनायनि उनाव खुनु इउपिपिएल होननाय सोदोबानो थानाय नंला आरो। बिथांमोना बेखौ मिथिखानानै दिनै बिपिएफआ जाहाथे बरनाम जायो माने पाब्लिकआ फैनाय नङा बेफोरबायदि साननानै जोंखौ खालि माने बरनाम खालामनाय सेस्था लाबाय थादों आरो। बेथ' नङा, जोंनि जिखिनाखि जोंनि बेयावथ' एड्रेस होनाय जाखादों, एड्रेस हिसाबैसो होनाय जादों। सोरबा गुवाहाटीनि सोरबा दिल्लीनि मानसियाथ' बेयाव मोननो हाया, बेयावथ' एड्रेस
थिग जोंनि बे एड्रेस हिसाबै जोंनि बे BTC निखौ बोरै जों मुम्बाइ दिल्ली गुवाहाटि बायदि बोरै मोननो बेथ' नंखाय